नंखाय जिस्रि जिब्रै बोफ्ले बोफ्ला खाथुम खाथाम मोननायखौनो जुदि सखन्द्रा सानोब्ला हो सासेबो खर' गाज्रियानो बेरायनोनो हानाय नंला जाहांबायानो नुदों आं दहाय भिडिअ मोनसे बानायदोंमोन ना फाग्ला फाग्लिखौसो मोनो होननानै सखन्द्रा आसलिखौ मोनानोखा हमनानै जायबा खर' गाज्रि लामा लामा गिदिंलाबायग्रा हर मिन्थिया सान मिन्थिया बेरायलाबायग्रा थफ्ला लायै लायै जिस्रे जिब्रै लायै लायै बैसोर बायदिखौसो सखन्द्रा होनै हमै हमै बुयो आरोना। फिन आरोबाव बरपेटा साइडथिं गथ' सिखावा हमनानै लागाव जाबाय नंगौ नैबे बोसोराव ओरैबायदि सिखाव हमजादों बिराद मोजां गोजोननाय मोन्दों आं। सिगांनि समाव जों सिखावखौनो हमनो हायामोन होसोनो हायामोन माने ओरैबायदि माबा जाना फैदोंमोन खिन्थु नैबे बोसोराव सिखावफोरा खारनाबो खारग'याखै ओरैबायदि हमजादों ओरैबायदि बुजादों नंगौना नङा बेबो जोंनि असमनि नङा आरोना लोगोफोर गुबुन बैफोरबायदि बिहार साइडनि माबा साइडनि माने गुबुन देशनिफ्रायसो जोंनि नै असमाव सिखाव खालामनो फैदों आरोना। दा दिनाव अखा बोथोर नालाय दलं सलंबो बानायनाय जायो बैफोराव गथ'फोरखौबो माने खावना लांनानै बेफोरावसो होयो ना मायोथाय बुंनायसो खोनायो नंगौना नङा। दा आंनि बायदिब्ला ओरैबायदि सिखाव हमजादों जों नुनाय बायदिब्ला दा बेफोरबायदिया माने सिखावा माने गावनि मोदोमखौ बा गावनि जानखौ गन्द्रायाव जानना लाफैनाय बायदिसो जादों आरोना ओरैबायदि हमजादों। नाथाय जोंनि असमनि मानसिफोरा गासिबो मोजां अनजोबो सिखावबाबो रावखौबो बुथारफेराखै बा पुलिसासो हमना लांजोबखादों आरोना रावखौबो बारा आथिंबो सेफायनाय खोनायाखै आखाइबो सेफायनाय खोनायाखै ओरैनो फंनैसो सोबादों माबादों सोंदों नों बबेनिफ्राय फैदों मा खालामनो फैदों फंनैसो सोबादों ओमफ्राय पुलिसनो गथायहरदों। नाथाय जोंनि असमनि मानसिया जुदि बाहेर देशाव माबा मोनसे खावोमोनब्ला नों सोबानायाथ' बाद नैबे देहायाना थुख्रा मोनथाम जागौमोन ओरैबायदि जोंनि असमनि मानसिखौ गुबुन देशाव बुथारखायो। दा गुबुन देशनिफ्रा जोंनि असमाव सिखाव खावगासिनो जोंनि असमनिफोरा जेबो खालामनो हायाखै। आरो सोरबा सोरबा बुंदों आदा सिखावखौथ' हमगासिनोलै नाथाय बै फाग्ला फाग्लिफोरखौबो दानि जुगाव सिखाव होननानै फोथायगासिनो होनना बुंदों आरोना। नंगौ आंबो बुंदों लामा खामायाव फाग्ला बा फाग्लि जग्लिबो थानो हागौ मोजाङै नायनानै सिखावा माबे फाग्ला फाग्लिया माबे बेखौ नायनानै सेभ खालामना लाखिबानो जाबाय। सोरखौबा आं खोनानो मोन्दों माने फाग्लाफोरखौबो सिखाव होननानै बुंनो हमदोंनो। दा बेफोरबायदि फोथायनाया आंबो एसे गोब्राब मोन्दों। सिखावनिनो दिन नालाय हरफोरावबो फाग्लाफोरा सोरबा गिदिंबायोब्ला बेखौनो सिखाव होननानै बुखागोन। दा मा बुंबावनो ना सोरबा फाग्लाया गिदिङो सोरबा सिखाव दा हमनो हाला एकदम कनफिउस जाजोब्बाय आरोना। दा सोरबा बुंदों फाग्लाफोरखौबो बुगासिनो आदा सिखाव होननानै आंनि सिगाङाव बेफोरबायदि कमेन्ट खालामहरदों आरोना। बेनिखायनो आं बुंदों न'खरफोराव सोरबा खर' गाज्रिफोर दोङोब्ला आजां गाजां जानाय मानसि दोङोब्ला साबधानै न'आवनो लाखिनानै दोनब्लानो जाबाय। दा सिखावनिनो दिन ओरैबायदि गिलुं गिलुं दोङो मानसिफोरा गथ' खावनाय माबानाय आरो स्कुलफोराव हेंगार हरनाङा दे हारसिं हारलानो गथ'फोरखौ दे मोना टिउसनफोराव हेंगार हरनाङा हेंगार हर नाथाय बिमा बिफाफोरा दोनलांबानो जाबाय लोगोफोर स्कुलफोराव साननैसो सेभ खालामबानो जाबाय अब्लासो जोंहा गथ'फोराबो एसे मोजाङै लेखाफोराबो रोंगोन ना नङाबा गिलुं लेखाखौनो फरायनाय नङा माब्रै नङा। बेनिखायनो बिमा बिफाफोरा एसे साननैसो खस्थ' खालाम स्कुल टिउसनफोराव दोनलांबानो जाबाय दे। दा बबे जायगायाव सिखावा हमखो जोङो नायग्रोना लानोसै भिडिअखौ दे नायग्रोना ला ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहर लोगोफोर दे नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालाम ओमफ्राय। भैया आप कहाँ का है ओरिजिनल एड्रेस बताइए तो। आप मुंह से बोले तो कहाँ का है आप प्लीज आप कोई आपको हाथ नहीं उठाएगा बोलिए तो कहाँ का है बोलिए सही बोलो कोई हाथ नहीं उठाएगा कोई हाथ नहीं उठाएगा का है वो बराबर बोलना चाहिए नाटक करता है लौड़ा देखा कोई हाथ जोड़ना क्या लौड़ा भीख देगा तुमको हाथ नहीं लगा आप बोलिए कहाँ का है वो बोलिए
कहाँ का वो बोलिए हाथ से दीदी आप कहाँ का वो बोलिए हमें फसिम कला वही हाथ नहीं उठाएगा आप बोले कहाँ का है कहाँ का है आग सर एक उठाई लो जाओ कला बराबर फोन कर रहा है 2-3 लाठी दे फोन कर देखो कहाँ का तुम अगर खुद का ड्रेस और नाम नहीं बताएगा तो डायरेक्ट पुलिस आएगा ले जाएगा। हाथ मत जोड़ना नाम बोल का है हाँ? बाद में हम लोग को कुछ मत बोलना। भैया आप बोल सकते हैं तो एड्रेस बोलना कहाँ का है एड्रेस बोलो नहीं तो पुलिस आकर डायरेक्ट उठा के लेगा। तो कहाँ से आया लड़ा तो बीमार हो जाएगा लड़ा मतलब भाषा सुन तो तार भाषा का रामचिंग ए भैया देखो हिंदी से तुम बोला पहले हिंदी से बात किया ना हम लोग के साथ अभी बोलो हिंदी बोलो रामचिंग चड्डा क्या बोल रहे हैं कहाँ से आए तो कहाँ से आया बिहार से पटना से कुछ तो बोलो यूपी से हरियाणा कहाँ से हाँ? गुजरी गुजरी कौन सा स्टेट लगे देखो यार उतरी कुछ डिस्ट्रिक्ट नहीं है तुम्हारा आईडी कार्ड है गुजरी कौन सा स्टेट है तो रिकॉर्डिंग कौन सा स्टेट का है असम बिहार बंगाल यार पटना यूपी में अभी बहुत हरियाणा कौन सा स्टेट का है कर्नाटका गुजरी कोई स्टेट ही नहीं है हाँ? गुजरी से तो क्या अफ्रीकन है देखो यार हाँ? हाँ नहीं तुम एक बार बहुत गलत काम करते हो एक बार भाषा उल्टा बोलते हो एक बार हिंदी बोलते हो 28 दिन में नहीं बोला कहाँ के डायरेक्ट बोलो नहीं तो पुलिस आर्मी आके उठा के ले जाएगा तुमको। यहाँ का शासन बहुत ही खतरनाक आसाम पुलिस जैसा है ना मालूम पड़ जाएगा। खाली ठोकता है सिर्फ ठोकता है लड़ा और छोड़ देता है अपाई देखा अपाई तखन बोलते हैं कौन है बोले असली वाला इतना मारबा लागू आरो नका जुदि आरो यार मुखेदि नंखाय जिस्रि जिब्रै बोफ्ले खाथुम खाथाम मोननायखौनो जुदि सखन्द्रा सानोब्ला हो सासेबो खर' गारजियानो बेरायनोनो हानाय नंला जाहांबायानो नुदों आं दहाय भिडिअ मोनसे बानायदोंमोन ना फाग्ला फाग्लिखौसो मोनो होननानै सखन्द्रा आसलिखौ मोनानोखा हमनानै जायबा खर' गारजि लामा लामा गिदिंलाबायग्रा हर मिन्थिया सान मिन्थिया बेरायलाबायग्रा थफ्ला लायै लायै जिस्रे जिब्रै लायै लायै बैसोर बायदिखौसो सखन्द्रा होनै होनै हमै हमै बुयो आरोना नुबायना नै दा बर' मानसिखौनो सखन्द्रा होननानै हमलायबाय सोर खिन्थाबायनाय देलाय बेखौ नायनानैखि सखन्द्रा बायदि नुयो हो नोंथांमोना कमेन्ट खालामहरलाय सखन्द्रा जानोबा मा मा थानांगोन बेखौबो मिन्थिया नामा बिसोरो इन्जेक्सन थानांगोन गथ'फोरखौ बिजि सुनानै निसा खालामनो हानाय फारसेथिं रुमालफोरजों ओरै होथेनानै निसा खालामनो हानाय माबा मोनसे थानांगोन फारसेथिं माबा मोनसे स्प्राइफोर थानांगोन निसा होनो हानाय माबा मोनसेबाबो बिनियाव प्रमाण मोननांगोन अब्लासो बियो सखन्द्रा जानो हागोनलाय हो नंखाय जिस्रि जिब्रै बोफ्ले खाथुम खाथाम मोननायखौनो जुदि सखन्द्रा सानोब्ला हो सासेबो खर' गारजियानो बेरायनोनो हानाय नंला दानि दिनाव थैगोनसोहाय सयथि पस्ट होग्रायाबो पस्ट होग्रा बबे जायगानि भिडिअ मोनसेबो जेबो लिरनानै होआ आजका सकन्द्रि हमनो मोनदों बर' मानसि भिडिअखौ शेयार खालामनानै होनो बेखि सकन्द्रि जायो नामा सोरबा खर' गारजि फाग्ला हो भिडिअखौ हगारनोब्ला मोजां डिटेल्स लिरनानै हगारनांगौ बबे जायगायाव जादों बबे जायगायाव हमजादों बेथ' बर' मानसि नालाय बेथ' गुबुन जाथि नङाना मालाबा बर'आ सकन्द्रा जाफेरो नामा सोरजोंबा लिंक थानायनि हो